खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोबाय नोंथांमोनाथ' मिथिखाबायनो दिनै एबा 11 एप्रिलाव मेट्रिक एबा एचएसएलसी आनजादनि रिजाल्ट होगोनखौ दिनै फुंनि 10:30 आव बेनि रिजाल्टखौ होगोन आरो लोगोसे बिथांमोना मा वेबसाइटआव होगोन आरो लोगोसे मा एपआव रिजाल्टखौ होगोन बेनि अफिशियेल नोटिस मोनसे दिहुनना होदों बेयावनो फुल डिटेल्स होजोबगोन नोंथांमोननो स' भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय बे बिथांमोननि अफिशियेल नोटिस बेवहाय गासै 14टा 14टा वेबसाइटफोरखौ होदों बिथांमोना माने 14टा वेबसाइटफोराव रिजाल्टखौ होगोन आरो लोगोसे मोनसे मबाइल एपआवबो बे रिजाल्टखौ होगोन वेबसाइटफोरा जाबाय नै फार्स्टआवनो दङ seva.online.org बेयो बिथांमोननि अफिशियेल वेबसाइट सेकेन्डआव दङ results.shiksha थार्डआव दङ assam.shiksha फोर्थआव दङ indiaresults.com फाइभआव jagranjosh.com सिक्सआव schools9.com सेभेनाव indianexpress.com 8 नम्बराव दं assamresult.in 9 नम्बराव दङ assamjobalerts.com 10 नम्बराव दङ vidyavision.com 11आव iresults.net 12आव दङ iresults.in 13 नम्बराव दङ ndtv.com लोगोसे 14 नम्बराव दङ ndtv.in बेयो गासै 14टा वेबसाइटफोरमोन बे वेबसाइटफोराव नोंथांमोना गावनि रोल आरो नाम्बार बेखौ होनानै गावनि रिजाल्टखौ नायनो हागोन आरो लोगोसे मोनसे मबाइल एपबो होदों बिथांमोना ASSEB रिजाल्ट्स होननाय मोनसे मबाइल एप जायखौ प्ले स्टोराव मोनगोन नोंथांमोना गुगल प्ले स्टोराव आं नोंथांमोननो बे स्क्रिनाव होगोन दे बे एपखौ नोंथांमोना बे एपखौ डाइरेक्ट गुगल प्ले स्टोराव थांनानै सार्च खालामनानै नायब्लानो जाबाय बेनि नामा ASSEB रिजाल्ट्स मबाइल एपखौ बिथांमोना लिरदों स' जायफोरा एग्जामखौ होदों नोंथांमोना गावनि रोल आरो नाम्बार रोलानो B12 0001 आरो नाम्बारा 0012 स' बेफोरबायदि थायो नोंथांमोना जितु एडमिट कार्ड बेवहायथ' गासैबो डिटेल्सफोरा थाजोबखागोन नोंथांमोना गावनि एडमिट कार्डखौ नायना लायोब्लानो जाबाय B25आ थाखायो जेरै 2025 नि नालाय बेयो स' B25आ थाखागोन लोगोसे जितु नाम्बार बेबो मोनब्रैटा आरो रोलाबो B25 जों लोगोसे मोनब्रैटा नाम्बार थागोन स' दिनै फुंनि 10:30 आव बेनि रिजाल्टखौ नायनो हागोन जायफोरा एग्जामखौ होदों नोंथांमोननिसिम आंनि चेनेलनिफ्राय अल दा बेस्ट होबाय स' गासैबो डिटेल्सफोरखौ बेवहायनो होखादों नोंथांमोना बे जितु अफिशियेल नटिफिकेशन बे अफिशियेल नटिफिकेशनखौ गोसोब्ला नायनो हागोन जितु मबाइल एपनि सोमोन्दै बुंदों इट हेज टु बी डाउनलोडेड फ्रम गुगल प्ले स्टोर डेभलप बाय नारायणी इडुसल स' बेवहायनो माने माबा टाइमाव जितु मबाइल एपफोर बेयो सेम नेमनिनो एखे नामनिनो मोननै मोनथामफोर थानो हागौ दे स' बेवहायनो जितु डेभेलपार बेखौ नै नारायणी इडुसल होनना बुंदों माने जाय ASSEB होननाय मोनसे एप थागोन ना बेखौ नारायणी इडुसल होननाय जितु डेभेलपार बेखौ बियो डेभेलप खालामदों ना खालामाखै बेखौ नोंथांमोना नायना लायोब्लानो जाबाय नारायणी इडुसल नुदोंबाथाय बे जितु एप बेनो 100% सियर एबा बेवहायनो रिजाल्टखौ होगोन स' बेखौ नोंथांमोना नायना लायोब्लानो जाबाय स' बेखिनियानोमोन नोंथांमोननो आं अफिशियेल नटिफिकेशनखौ दिन्थिनानै होबाय थ' आसा खालामो नोंथांमोननि जितु रिजाल्ट बेयो मोजाङानो जागोन जायफोर रिजाल्टखौ होदों स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय थेंक इउ फर वाचिं